गिबि खेबनि थाखाय बिसायख'थि खुंजागोन 41 नं मानास बिधानसभा बियाब 41 नं मानास बिधानसभा बियाबाव सालबारि ब्लक बिपिएफनि लोगो आफादगिरि अमल बर'खौ बिजाथि हास्थायदों रायजोआ 41 नं मानास समस्तियाव बिजाथि महरै जोङो अमल बर' बिथांखौ बिजाथि महरै मोननो लुबैदों। रायजोनि हास्थायनाय बायदिनो 13 मार्च खालि बिपिएफनि गाहाय नेहाथारि मनेश्वर ब्रह्मनि आखायाव अमल बर'आ दोलोनि मावथिफोरखौ लानानै बिजाथिलाइ होयो। बिजाथिखौ लानानै सालबारियाव खौरां मेल ओनसोलनि जौगानायनि हाबा मावनो थाखाय सालबारि जायगानिनो सासे गोख्रों बिजाथि महरै अमल बर'खौनो नांगौ होननानै खौरां मेलनि गेजेरजों ओनसोलनि सुबुंफोरा ओरैबायदि फोरमायो। जोंनि दिनैनि प्रेस मिट लानायनि गुबै थांखियानो जाहैबाय फैगौ बिसायख'थियाव जोंनि जि 41 नं मानास समस्तियाव बिजाथि महरै जोङो अमल बर' बिथांखौ बिजाथि महरै मोननो लुगैदों। बे मोननो लुगैनायनि खारनैनो दिनै जोङो जोंनि बिपिएफ दोलोनि श्रीजुत हाग्रामा महिलारी सारखौ बे प्रेस मिटनि गेजेरजोंनो मिथिहरनो थाखाय दिनैनि बे प्रेस मिटखौ लानाय जादों। बिथाङा आर'जलाइफोर गथायबाय नामा? बिथाङा दाख्लै 13 तारिख खालि अलरेडि बिपिएफ दोलोनिनो नेहाथारि मनेश्वर ब्रह्म सारनो आर'जलाइ बिलाइखौ गथायदों। निस्सय जोङो रायजो राजानिफ्राय जथेस्थ' अननाय मोनदों आरो रायजो राजानिफ्राय जोङो थोजासे जोंनि फैगौ बिसायख'थिनि सोमोन्दै जों जेब्ला सावरायो बिथांमोना जोंनो स्पष्ट हिसाबैनो जोंनो बे खोथाखौ बुंनानै होदों जे जोंनो प्रपार सालबारिनि बिजाथि महरै नांगौ। मानो होनोब्ला जोङो दिनै 70 बोसोर अलरेडि जोङो खोला साइडखैजानिनो जेरैहाय सरबुक समस्तिनि गेजेरावबो बेफोरबायदिनो 70 बोसोर अलरेडि जोङो जोंनि मैल'बान भटखौ होगासिनो दङ, जायनि जाहोनाव जोंनि ओनसोल साहा ओनसोलाव जेबो डेभेलप नुनो मोनाखै। बेफोरबायदिनो भबानिपुर समस्तियावबो बेफोरबायदिनो 70 बोसोरसो जालांबाय। बेहायबो जोङो गासैबो रायजोफोरा माने भट होयै होयै मेंनाय रखम जानानै दिनैनि गेजेराव जोंनि बे ओनसोलनि डेभेलपनि थाखाय बे ओनसोलनि जौगानायखौ नोजोर बोनानै दिनै जोंनि प्रपार सालबारिनिनो सासे गोख्रों बिजाथि आरो गोग्गो बिजाथि महरै अमल बर'खौनो मोननो थाखाय लुगैदों आरो लुगैनायजों लोगोसे जोंनि बे ओनसोलफोरखौ फोसाबनायजों लोगोसे बे ओनसोलखौ जौगाहोनायजों लोगोसे जोंनि बेकार समस्याफोरखौ समाधान खालामनायजों लोगोसे देरहासार हरनानै जोंनि मैल'बान भटखौ होनानै बिथांखौ दिसपुर बायदियाव फथायहरनानै जोंनि बे ओनसोलखौ फोसाबनो थाखाय थोजासे बिथांनि सायाव जोंहा फोथायनाय आरो बिसाक बिनि खारनैनो जों अमल बर'खौ जिखुनु प्रकारै रायजोफोरनि दारै आरो साफ्रोमबो रायजोफोरखौ खावलायनायनि गेजेरजों जोंनि मैल'बान भटखौ होनानै जाहाथे अमल बर'खौ जों गुवाहाटीहालागै फथायहरनो हायो बेखौनो खावलायदों। आरो बेजों लोगोसे गामि खना खनलानि गासैबो रायजोफोरानो बे जोंनि बे खावलायनाय बे जोंनि आर'ज गाबहैनाय बेखौ बिथांमोना गनायना लानानै निस्सय फैबाय थानाय जे बिसायख'थियाव बिधानसभानि जि बिसायख'थियाव बेहाय भट होनानै देरहासार हरगोन होननानै थोजासे जोंखौ प्रतिश्रुति होदों।